उइसपारानो दं नायलाय बेजों खयले गथ'जोंलाय मा खुरां गथ'खौ नों बेबायदि खालामबाय बा बर' मेलेमगिरि फिसा फान्थावस्रि नामा ओमफ्राय हनै नोंसोर जेबो खालामनो रायलायनोल' फैदों मा मानो बेसां मोनदों खोन्था खोन्था नामा बेसां मोनदों साजोब्बाय होनबा गगोन नामा नोंसोरो सुलायनायावबो साया एमसि जानायाव बेसां मोनदों खोन्था मानो जाखां मा मावो आदाया मा मावो आं कन्ट्रेक्सन फिसा फिसौ मावो हा फिसा फिसौ बिसोर सिनायो माथो आंखौलाय थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबायानो आरो मुंखौबो खोनाबाय बयजोंबो सिनायजानाय बर'नि इउटुबार आरो लोगोसेनो फावखुंग्रि लाइनावबो हाबहांबायमोन नाथाय दायो बिथांनिनो बोरै भाइरेल फैखो बेबो सोरबा बैसोगोराजोंसो आरोना जानो हागौ बिथाङा हाबा जाखांखानाय बैसोगोरा सुबुं दायो बे भिडिअ'आनो फेसबुकआव जोबोरैनो भाइरेल जागासिनो दङ नाथायबा बिथांनि मोखांखौ मोजाङै नुनाय जायाखै अब्लाबो बिथांखौ मुं खारिनायखौ खोनानो मोन्दों आरो आंनि बादिब्ला मोजां मोनलायनायावथ' बैसोजों बारा खोथा गैया नाथाय बिदि लामा दथायाव जालायनानै हमजालाबायनो नाङा मानोना हमजाबाथाय भाइरेल जाखायो जोंनिल' नङा गासैनाबो माने भाइरेलखौ हमथानो हाखाया आरो बे भिडिअ'निफ्राय आरो मोनथिनाय बादिब्ला रां लानानैसो फाननाय स्टाइलाव जाहैदों आरोना जेखि जाया लोगोफोर नोंथांमोनाबो फेसबुकआवनो नुनो मोनखागोन मानोना दासो भाइरेल जाफुबाय दङ एबा गोसारबाय दङ थ' लोगोफोर गुबुननि सायाव बांद्राय सावरायबाय थाला नोंथांमोनानो नायनानै मा सानो नोंथांमोननि गोसोसै थ' दिनैनि बे भिडिअ'खौबो बेखिनियावनो दोनथ'बाय भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय